गिबियावनो साफ्रोमबो रायजो राजानिसिम बैसागुनि गाहाम हामलायनाय आरो खुलुमनाय बावनाय जासिहरनाय गोजोननाय थाबाय। दिनैहाय आं दंफैयो क'क्राझार जिल्लानि साखाथियाव थानाय बावखुंग्रि हाजोआवहाय जोङो बेवहाय फैनानैहाय गोबां जायगानिफ्राय फैनाय मानसि जोङो बेवहाय नुनो मोन्दों आरो जोङो गोबां खेला गेलेनाय आरो गोबां बुस्थु बेवहाय आइटेमफोर खेला गेलेनाय एबा मोसानाय दिन्थिफुंनाय बेफोरखौ जोङो नुनो मोन्दों दा बेयाव फैनानैहाय दा लोगोसेयावनो नैबेनि जेनाखि प्रग्राम खुंफुंग्राफोरनिफ्राय जोङो दा माखासे खोथाखौ मिन्थिनानै लानि। सार गुबुन बोसोराव खुंनाय बायदि बावखुंग्रि फेस्टिभेला सानथामनि हाबाफारि लानानै दिनै जोबथि सानाव सारा मा खालामो? जोबोद गाजा गोमजायै जोङो देग्लायनि जिथि बावखुंग्रि फोरबोखौ जोङो खुंनो हाबाय। दान्दिसे उनाव जोंनि हाबाफारिया जोबसिगोन हारिमुनि आयदाजों जोङो दिनै जोंहा बे बावखुंग्रि फोरबोजों लोब्बा लाखिनानै गेलेनाय आरो हारिमु लोगोसे जोंनि जि दोरोङारि संनाय बिनि जों बादायनाय होदोंमोन। बे बादायनायनि बान्थाखौ जोङो रानखांबाय। आरोबाव जोंनि बिटिआर सरकारा सासे जाखांफुनाय एबा जाफुंसार गेलेगिरि अपुर्ना नार्जारिखौ जोङो 2022 आरो 2023 साबसिन गेलेगिरि महरै जों सायख'दोंमोन आरो बेखौबो दिनै जोङो बिथाङा फैनो हायाखै थेवब्लाबो बिथांनि आंगो बिथांनि गेजेरजोंनो बिथांनो जोङो बे मान बिलाइ लोगोसे 2 लाख रां बेखौ जोङो जोंनि सरकारनिफ्राय गथायनाय जाबाय। आरो दिनै जि जोबथा हाबाफारि बा गेवलां मेल बा बावखुंग्रिनि जोबथि सान, बे जोबथि सानाव जोंनि गोबां रोजा सेंग्रा सिख्लाखौ बे बावखुंग्रि हाजोआव गाखोफैनायखौ जोङो नुदों। आरो जोङो फुंबिलि समाव दिनै जिहेतु मकर संक्रान्ति आरो बेजों लोब्बा लाखिनानैनो गोबां बोसोर सिगांनिफ्राय जोङो बे बावखुंग्रि हाजोआव जोंनि धोरोमारि मोनसे फोथायनाय दङ जे जोंनि गोदोनि जोंनि बर'नि जोहोलावजोफ्रा गावबा गावनि हिंसाजों जिउ गोमानो गोनां जादोंमोन आरो बिथांमोना बर' हारिखौ गोबां साव होनानै गालांदों। आरो बे सावखौनो जोङो दाननो थाखाय बोसोरफ्रोमबो बे बावखुंग्रि फोरबोआव फुजा फाथाल होयो आरो बेबायदिनो देग्लायबो बे फुजा फाथालखौ होनाय जादों जाहाथे जोंनि हारिनि गेजेराव खौसेथि अनलायनाय फैयो आरो जोङो बुहुमाव गावखौ हारि हिसाबै गायसननो हायो आरो सिनायथि होनो हायो। बे हाबाफारिखौबो जोङो बिटिआरबासि आसामनि गासैबो रायजो राजानिसिम गोदान बोसोर आरो रंजालि बैसागो फोरबोनि आंनिफ्राय गोजोन हामग्लायनायखौ जासिहरबाय। नैबे बोसोराव जों जि बेरेखा बेरेखि सानलायनाय जाया मानो, बे बेरेखा बेरेखि सानलायनायखौ बावनानै जोङो जाहाथे बयबो फैबाय थानाय समाव गावजों लोगोसे हारिनि मोजां खामानि मावनो हायो, बेखौ जोङो जाहाथे गसाया जोंनो बोर सारस्रिहरो। आरो आङो जोंनि बर'नि गासैबो राजखान्थिनि दैदेनगिरि जोंनि बिटिआरनि मानगोनां चिफ प्रमद बर', राज्य सभानि MP रोनगोरा नार्जारि, जोंनि आसामनि सासेल' मन्थ्रि UG ब्रह्म, लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद, गासैबो आफादनि दैदेनगिरि बिथांमोननिसिमबो आङो हामग्लायथि जासिहरबावबाय। आरोबाव BTCनि बै समनि पार्क चिफ हाग्रामा महिलारि बिथांजों लोगोसे बिथांमोननि गासैनिबो दैदेनगिरिनिसिमबो आङो गोदान बोसोर आरो बैसागु बोथोरनि गोजोन हामग्लायनायखौ जासिहरबाय। जोबोद गोजोननाय जादों नोंथांमोननि आर'नाइ रादाबखौ आङो साबायखर बावो। नोंथांमोननि चेनेलजोंनो जों दिनै जोंनि बे जोबथा फेस्टिभेल बावखुंग्रि फेस्टिभेलखौ जों दिन्थिनायाव मदद होनायाव नोंथांमोनखौ साबायखर बावो। सानथामनि हाबाफारिमोन 12, 13, 14 गोदोनिफ्रायनो बेयाव फेस्टिभेल बानायनायनि सिगांनो गोदो आबै आबौ आयं सियंमोननि सिगांनो बे हाजोआव माने देहाया थागोद जाथों, गाज्रि बेमारफ्रा खारसाथों होननानै ओइदिनखालि संक्रान्ति दिनखालि मोसौ थुखैदिननाय बिहुखालि माने बेयाव गाखोफैयो, गोखा गोखै खानानै लाङो, बिनिफ्राय न'आव आराम एवनानै जाहोयो। बायो बावखुंग्रि बिमाखौ जों सिबियो, गोसोजों फोथायो। दा बे बिमाखौ जों सिबिफैयो ओइदिनाखोन। होमबा जोङो दिनै सरकारा बेखौ फेस्टिभेल बादि लानानै दिनै गिदिर फालिबाय, जोबोद मोजां, आं बिराद मोजां मोनदों आरो। नोंथांमोना बे सानथामनि हाबाफारियाव मा आयदाफोर लानानै खुंफुंदोंमोन? फार्स्टआव जोङो बिभिन्न जाथिनि मोसानाय हान्जा लिंहरदों, ओमफ्राय गान खनग्रा लिंहरदों। फार्स्टआव जोङो बुदां ब्लक लिंहरदोंमोन आरो गोदान जाखांफुनाय। ओमफ्राय मैया 13 तारिखआव आब' सुलेखा बसुमतारी, फुकन बर', मेनका बसुमतारी, रिता आरो गोबां देंखोगिरि दङमोन आरो हान्जा मोसानाय कम्पिटिसन दंमोन बैसागुनि। बेनि प्राइसआ 30, सेथि
बान्थाया नैथिया 25 आरो थामथिया 20,000 गासै जों बेखौ मैया खुंफुंलांनो हाबाय। ओमफ्राय दिनै दंबावो जोङो फैला मेन्देला बिग्राय गौतम आरो आबो गुणबुथि दांखोनो दोना मोनथियो ओमफ्राय जुगामि आरो गोदान गोदान खनगिरि जांगिला बिथांमोनखौ लेंहरदों। ओमफ्राय दा जोङो हानजा टीम बर' राभा गार' नेपालि नाथाय बिहुखौ मोनासै। बिहुआ दिनै गुवाहाटियाव नरेन्द्र मदि फैगोन बेयाव 11,000 मोसानाय मुखुब जादों आरो दान्दिसेनि उनाव जोङो गेवलां मेल जागोन। गेवलां मेलाव आलासि बेखेवगिरि आलासि हिसाबै साहित्य सभानि प्रेसिडेन्ट सुरज सारखौ लेंहरदों आरो लोगोसे गाहाय आलासि लरेन्स इस्लारि MLA आरो बुंथिगिरि